श्रीरामपुराव आयेन बेरेखा सुपारि हमदों। बालाजी मुंनि गंसे बासाव हमदों 62 बस्ता सुपारि। सोरखारि खाजोना थगायनानै लांनाय सुपारिखौ हमदों पुलिसा। थारैनो हादोरसायाव सोरखारि खाजोना थगायनानै फालांगि खालामनाया बांदों नामा? दिनै गसाइगाव महकुमानि आसाम बंग सीमा सेरनि श्रीरामपुराव आयेन बेरेखायै सुपारि लांनाय गंसे बासखौ हमदों सिमुलटापु आउटपस्टनि पुलिस हानजाया। सिमुलटापु आउटपस्टनि पुलिस हानजाया माहारियारि राजा लामायाव सेबनानै AS 01 GC 5511 नम्बरनि बालाजी मुंनि गंसे बासाव आयेन बेरेखायै लाबोनाय 62 बस्ता सुपारिखौ हमनो हायो। हमनो मोननाय रायजोआरि बासआ बरपेटा रडनिफ्राय आलिपुरदुवार फारसे थांबाय थादोंमोन होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं सोरखारि खाजोनाखौ थगायनानै सुपारिजों लोगोसे गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ बेफोरबादिनो रायजोआरि बासाव लांलाय लाबोलाय खालामनाय जाथायनि सायाव ओनसोलनि रायजोफोरा सोंखारिदों आरो सोरखारखौ गोख्रों राहा लानो खावलायदों। যোৱা 28 তাৰিখত অজিত বসাক নামত যুৱক এজন নিৰুদ্দেশ হৈছিল আমাৰ অসম বংগ সীমান্তত আমি জানিব পৰা মতে এই মৃতদেহটো তেওঁৰ একমাত্ৰ উপাৰ্জনৰ ক'ত কেনেকৈ মাল লৈ গৈছে?